Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोबां कमेन्ट्स कुइसन जागासिनो दङ जे डाइरेक्ट एन्ट्रि आसाम पुलिसाव Exe NDFB आरो लोगोसे फ्रेश कैंडिडेट्सफोरा मा जागोन बे पोस्टआ खमायगोन नामा आरो लोगोसे माब्रै चान्स मोनबावनो गोबां कमेन्ट्स फैदों बिनि थाखायनो मोनसे भिडिअ खालामबाय क्लेरिफिकेशन जाहाथे नोंथांमोननि गासिबो डाउटआ क्लियर जायो आरो नोंथांमोना जाहाथे डिमोटिवेट जाया। दा बेखायनो जोङो डिसकास खालामगोन माखासे कम्पेयार खालामगोन एक्स सार्भिसमेननि सायाव आरो लोगोसे गोदान फ्रेश कैंडिडेटनि सायावबो स' नोंथांमोनजों हानाय एसेबां एक्सप्लेन खालामगोन जाहाथे नोंथांमोना बे डाइरेक्ट एन्ट्रिनि सायाव जाहाथे क्लियर जायो। स' बिदिब्ला जाय नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे साख्रिनि आपडेट मोननो हायो आरो जाय नोंथांमोन एक्स एनडीबी दं नोंथांमोनाबो जाहाथे चेनेलाव साबस्क्राइब खालामो मानोना अफिशियली आपडेट फैयोबा नोंथांमोना थाबनो नटिफिकेशन मोननाय बायदि बे आसाम पुलिसनिफ्राय। स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफ्राय अफिशियली वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिसकास खालामगोन A to Z हानायसेबांखौहाय। स' दायो जों फैबाय आसाम पुलिसनि अफिशियेल वेबसाइटआव बेनो जाबाय SLPRB। बे SLPRB आ मोनसे कम्पानि जाय बिथांमोना रेलिखौ कन्डाक्ट खालामबाय थायो एन्ड फिजिकेल टेस्ट बिथांमोना लायो माखासे सिस्टेमनि गेजेरजों दा बे सोलिगासिनो दङ दासान्दि एन्ड बेयाव जों मोनसे अफिशियेल नटिफिकेशन मोनदोंमोन बेनो जाबाय एक्स सार्भिसमेननि थाखाय गोदानै पस्ट फैदोंमोन जेराव स' नोंथांमोनाहाय एक्स सार्भिसमेन जायफ्रानोखि इन्डियान आर्मि नेभि एयारफोर्स मावनाय दङमोन स' नोंथांमोननि थाखाय 332 भेकेन्सिया दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो एप्लाइ खालामनो हासिगोन। अब्ला नायदो एक्स बिथांमोना जाहाथे बेयाव चान्सखौ मोनदों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थिग बेबादिनो एक्स एनडीबीफोरनि थाखाय माखासे सेपारेट कोटा थागोन बेबादि बाथ्राखौ बुंदों निउसावहाय। अब्ला स' नोंथांमोना बेबादि सिस्टेमाव लांनायखौ नुनो मोनगोन एन्ड फ्रेश कैंडिडेटनि थाखाय 100% नोंथांमोना एक्सट्रा कोटा मोनगोन जेराव दायो गोबां प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना जेबो टेनसन गैया। नाथाय बे 332 आबो बे जाबाय एक्स सार्भिसमेननि थाखाय दिनैनिफ्राय लिंकआ एक्टिभ जासिगोन। सेकेन्ड पइन्टआव बेनो जाबाय एक्स एनडीबी अके एक्स एनडीबी फोराहाय डाइरेक्ट एन्ट्रि साख्रिनि थाखाय गोबां निउसाव होगासिनो दङ जे गोबां मोनदों नोंथांमोनाबो स' बेनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदों रिएक्सन जादों जे जायनोखि फ्रेश कैंडिडेट्स जे बिथांमोना साख्रि मोनला नामा माने पस्टआ जोबसिगोन नामा स' बेनि सायाव डिसकास खालामगोन। दा बाथ्राया जाहैबाय जाय बिथांमोना दावहारु बिथांमोननोहाय मोनसे बिटिआर गभर्नमेन्टनि थ्रुयैहाय माखासे बाथ्रा दं जानांगौ जे दफा थानांगौ जे बिथांमोनखौ जाहाथे पेरामिलिटारि फर्सेसआव साख्रि होनो हायो देन बेनि सिगां आं नोंथांमोनखौ बुंगोन जास्ट बे मोनसे डिसकास भिडिअ बे अफिसियेल नङा एन्ड बेनिफ्राय सब बाथ्रा जाबाय नोंथांमोनाहाय साख्रि मोनला नामा बेनो जाबाय गोबां स्टुडेन्टसफोरा फ्रेश कैंडिडेट जायफ्रा दायो प्रेक्टिस खालामगासिनो दङ जेराव सेप्टेम्बराव एप्लाइ जानो गोनां दिनै 1 सेप्टेम्बर जाबाय दिनैहाय एक्स सार्भिसमेना जाग्रोसिगोन एन्ड बेनिफ्राय 15 सेप्टेम्बरा लास्ट डेट अब्ला 15 उनावहाय स' फ्रेश कैंडिडेटनि जानायनि चान्सआ दङ एन्ड बेयाव दाने पस्टआव थ' पस्टखौ लाजोबगोन नामा दा बाथ्राया बे नङा जायनोखि एक्स एनडीबी बिथांमोना दावहा जायफ्रानोखि एक्स एनडीबी बिथांमोननि थाखाय सेपारेट कोटा थागोन आरो बिथांमोननि सिलेक्शन प्रसेसा आलादा जागोन फ्रेश कैंडिडेटजों जेबो सोमोन्दो गैया नोंथांमोना बेखौ जेबो दासान मानोना बिथांमोना जाहाथे बर' हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन स' बिथांमोननि थाखाय एक्सट्रा 100% पस्टआ फैनांगौ आरो बिथांमोना जाहाथे साख्रि मोननांगौ नाथाय बेयावबो मोनसे सिलेक्शन प्रसेस थानो हागौ मानोना ओरैबायदि एग्जाम्पल होनोसै हमना ला सासे क्लास 7 पासआ माबोरै आसाम पुलिस मोननो स' बिनि सायाव बिग कुइसन थानो हागौ आं जास्ट बे एनालाइसिस खालामदों नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना क्लास 8 पासनिफ्राय हमना ला थिग बेबादिनो 10 पास लेभेलसिम जुदि दङब्ला एक्स एनडीबी दङब्ला स' बिथांमोना जाहाथे आसाम पुलिसाव थानो हायो बेबादि सिस्टेम थानो हागौ नङाबा थ' बैसोनि सायाव थागोन हमना ला बैसोआ हमना ला 18 निफ्राय 45 इयार्स एबा 50 इयार्स एबा 30 इयार्स थ' बेबादि सिस्टेमावबो लानो हागौ बाट बे उननि जागोन नाथाय आं बाथ्राया बेसे क्लियार खालामनाया जे जायनोखि फ्रेश कैंडिडेट थ' नोंथांमोननि पस्टआ 100% पस्टआ थागोन आरो बे नोंथांमोननि थाखाय जेबो खहा नङा मानोना मोननांगौसो जायनोखि बिथांमोना दावहारु स' बिथांमोना जाहाथे साख्रिखौ मोननांगौ जुदि बिथांमोननि क्राइटेरिया गोरोबोबा देन बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे क्लेरिफिकेशन गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे आदा बेनि सायाव मोनसे भिडिअ खालामनानै फ्रेश कैंडिडेट जायफ्रानोखि फ्रेश कैंडिडेट दङ स' नोंथांमोननि पस्टआ 100% पस्ट फैगोन नोंथांमोना जेबो डिमोटिवेट जानाङा प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसा सिगांनि बायदि जि दङ फार्स्टआवनो फिजिकेल टेस्ट जागोन एबीयूबी कनस्टेबलाव एन्ड बेनिफ्राय रिटेन एग्जाम जागोन अके आरो बेनिफ्राय लास्टआव अरेल जागोन आरो बे अरेलाव पास जाबानो नोंथांमोननि काट अफ वाइसआव साख्रि फैगोन जेबो चान्स जाया। नाथाय एसआइ लेभेलाव एसआइ लेभेलाव फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन बेनिफ्रायसो फिजिकेल टेस्ट जागोन बेनिफ्रायसो अरेल टेस्ट जानानै नोंथांमोननि साख्रिया जागोन आरो बे सेप्टेम्बराव जानायनि चान्सआ दं एप्लाइआ। अब्ला जों मोनसे बाथ्रा मोनखादोंमोन जे सिपनिफ्राय बेनो जाबाय 31 मार्च 2024 नि सिगां गासैबो 0 भेकेन्सि जागोन आसाम पुलिसाव अब्ला थ' नोंथांमोननि रिलिया थाबैनो जागोन आरो नोंथांमोननि साख्रिया थाबनो जागोन थ' बेनि सोमोन्दै माखासे क्लेरिफिकेशन भिडिअ दा आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना बड' जब इनफो यूट्यूब चेनेलावहाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन।